खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि जिथि हायुंआरि आखाइ सान सान फालिदों बिटिआर हेन्डलुम टेक्सटाइल डिपार्टमेन्टनि बानजायनायाव बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लानिनो जि दाग्रा क्लास्टार हानजाफोरखौ लानानै 14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव थानाय थुक्राझार बाजार साखाथियाव थानाय चिरां आफादसालिनि नब्लाङाव सानसेनि हाबाफारि लानानै जिथि नेशनेल हेन्डलुम डे फालिदों। जि दाग्राफोरनि गोजाम उनमोनथाय आरो आखाइजों दानाय जि जोमनि जोबनो गैयै आरिमुखौ मान होनो आरो जौगाहोनो थाखाय बिटिआर सरकारा खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै दानाय लुनायखौ मुलुगाव गोजौ फारसे लांनो थाखाय गासै मोन 20 जि दाग्रा क्लास्टार हानजानो 6,50,000 रांनि चेकबो राननानै होयो। बे जिथि हायुंआरि आखाइ सान हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लायो बिटिआर हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टनि एम धनन्जय बसुमतारी आरो एम रन्जित बसुमतारी, एम दावबायसा बर', एम राकेश ब्रह्म बिथांमोना बाहागो लानानै बे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। दिनै नेशनेल आखाइ हिसानसालि सान बे सानाव गतै बिटिआर ओनसोलनि जोंनि दानाय लुनायजों सोमोन्दो थानाय रायजो राजानिसिम आंनि सुबिचार खुलुमनायखौ जासिहरबाय। जों गमामायैनो साबायखर बावनांगोन बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जिथु सरकार बे सरकाराव दिनैहाय बड'लेण्ड हेन्डलुम मिशन मोनसे आसनिनि दारैहाय 40टा कन्स्टिटिउन्सियाव जिबायदि जौगानायनि खामानि मावदों बे गमामायैनो बाख्नायथाव। आं बुंनो थांगोन बे बिटिआरनि जिथु मिशनफोर लानाय बे मिशनफोर लानायनि सुपार 50आनो जों सेथि बुंनांगोन, 1 नाम्बार दिनै जादों आरो बिनिनो नैथियाव जोङो दिनै बड'लेण्ड हेन्डलुम मिशनखौ नाम लानांगोन। मानोना बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि दारैहाय 40टा कन्स्टिटिउन्सियाव स्पेसियेलि आइजोफ्रा बेखौ मोजाङै बरायनानै लाबाय आरो मोजाङै खामानि मावबाय आरो दिनैनि दिनाव बेजों साबगा हामगा जौगाबोबाय आरो गावबागाव दानाय लुनायखौबो बाखो डिजाइन बिथांमोना दिनै दानानै दिहुननो हाबाय आरो बिनि थाखायनो बिथांमोननि माबाखौ क्लास्टारखौ आरो जौगाहोबावनो थाखाय जोङो दिनैनि दिनावहाय 20टा हेन्डलुम क्लास्टारनो बिसोरनो वार्किं केपिटेल हिसाबै जोङो 6.5 लाख थाखानि दिनै चेक राननो थांगासिनो दं आरो बेजों लोगोसे जोङो माने किरण बर' होननाय जा अदालगुरिनि किरण बर' होननाय बिथाङाबो माने दानाय लुनायाव गोबां बाहागो लादों। बिथांनोबो जोङो 5 लाख दिनैनि दिनावहाय माने एवार्ड होनाय जागोन आरोखि। दिनैनि बे क्लास्टारनि बे हाबाफारियावहाय क्लास्टारफोरा मोनबेसे बाहागो लादों? 40टा क्लास्टार जों बेयाव लिंहरदों। क्लास्टारा जोंहा 40टा दङ, 20टाल' लिंहरनाय जादों। 40टा दङ, 20टाल' लिंहरनाय जादों। थारमाने नैबे इबारनि फाइनान्सियेल इयाराव जोङो 20टानो होगोन, नेक्स्ट फाइनान्सियेल इयाराव 11टानो होगोन आरो नेक्स्टआव जोङो बिदिनो मावलांबाय थागोन आरोखि। दिनैनि दिनावहायथ' आं भिजिट खालामनानै नायबाय आरो जोंहा बेयाव एक्जिबिसन हिसाबै जों मोनसे स्टल होदों, बेयावबो जों नुबाय बिभिन्न क्लास्टारफ्रा गावसिनि प्रडाक्टफोरखौ बेयाव डिसप्ले खालामदों, जोबोद मोजां जादों। बेनो फोरमान जे दिनैनि दिनावहाय जे बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि जिथु आसनि बे आसनिनि दारैहाय रायजो राजानि जि दानायनि माबाया दावगोलांबाय आरोखि। मायाव बेथ' नाय नों मोनसे खोथा नाय जे आं जेब्ला माने बिटिआर सरकार दाजेनदोंमोन, दाजेननायनि उनावहाय हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्ट लानाय लोगो लोगो आङो सारा समस्तियाव भिजिट खालामदोंमोन। भिजिट खालामनानै नुबाय आगुनि सरकारनि दिनाव बे बुस्थुआनो जेबो गैलामोन, गोमालांजोब्बायमोन। दिनैनि बिटिआर सरकार जानायनि उनावहाय बे बड'लेण्ड हेन्डलुम मिशनखौ लानाय लोगो लोगो ओरैबायदि दब माने जौगाबोबाय, बे जोबोद बाख्नायथाव आरोखि। जोङो ओरैनो जोङो पावार लुमखौथ' जों होखाया, पावार लुमखौ जों होआखै, खिन्थु दिनैनि दिनावहाय थाब दानो आरो थाब डिजाइनखौ लाबोनो थाखाय जोङो जेकार्ड लाबोदों। जेकार्ड आरो फ्रेम लुम बेफोरनि जिथु दारैबो जों डिजाइनखौ थाब लाबोनो हायो। बेखौ जोङो माने गोबां जायगायाव ट्रेनिं होदों, ट्रेनिं होनानै बिसोरनि इन्डिभिजुवेलबो जों हरनाय जादों आरो ग्रुप हिसाबैबो हरनाय जादों। दिनैनि दिनावहाय सारा बिटिआर ओनसोलावनो दानाय लुनाया बहुत जौगाबाय होननानै आं बुंनो लुबैयो। ओरैनो जोंहा पावार लुमनि बुस्थुआ जोंनि बे ओनसोलावबो हाबद्राय नङा हाबदों। आं बेखायनो बुंदों जे दिनैनि आइजोफोरखौ आं बुंगोन, उइभार्सफोरखौ बुंगोन जे नोंथांमोना मार्केटआव एभेलेबल दिहुनब्लानो, एभेलेबल जाब्लानो जोङो बै बायजोआरिनि बुस्थु फैनायफोरखौ जों बन्द' खालामनो हागोन। जोंहा अलरेडि स्टेन्डिं मोनसे अर्डार दंखायो जे बाहेरानि पावार लुमनि बुस्थुफोर लाबोनायखौ जुदि
जोंनियाव लाबोयोब्ला बेखौ हमनांगौ सिज खालामनांगौ होननानै जोंहा स्टेन्डिं मोनसे अर्डार दंखायो जे जोङो दिनैनि दिनावहाय बे हेन्डलुम क्लास्टारनि माने दाग्राफोरानो एभेलेबल जिखौ दिहुनगोन बिनिफ्रायनो जों बन्द' खालामनो हागोन थेंक इउ सेलिब्रेशन गायसननाय सानखौ जोङो दिनै स्पेसियेलि आं बिराद खुसि जे दिनै भारत नाङै 10 खेबनि थाखाय बेखौ सेलिब्रेशन खालामदों आरो बे हाबाफारिखौ जोंनि फरायसालिनि चिरांदुवाराव बिटिसिनि जानानै खुंफुंनो मोननानै गोजोननाय मोनदों स्पेसियेलि साफ्रोमबो बिमाफोरनो अनसुलि माइनाव बिमाफोरनो आंनि गोरबोनिफ्राय हामलायथि जासिहरदों जोंनि बिमा माइनावफोरा गोदो जुग जुग आजै आजौनि समनिफ्रायनो जों जारिमिना मोनहासयै समनिफ्रायनो जेरै बर' बिमाफ्रा गावसोरनि दांमोन आसिजों दांनानै दानाय गाननाय जोमनाय फास्रा दखना आर'नाइ बेफोरखौ गोदोनिफ्रायनो जेरै दाबोबाय थादों आरो हारिनि सिनायथिखौ होबोबाय थादों दिनै जोङो GI टेग खालामनो हादों जोंनि मान गोनां आइजोफोरनि थाखाय बिमाफोरनि थाखायनो बेयाव जों साक्सेसफुल जानो हादों बर' हारिया दिनै गेरेमसा हारि जानो हादों जोंनि हारियाव बर' बिमाफ्रा थोंजोङै हारिखौ गोजौआव दैखांनो नाजानायनि थाखाय गथे बेफोरबायदि हाबाफारिखौ खुंनो मोनोब्ला सिगाङाव माबाफोर पाप मावनाया पुण्य जानाय बायदि मोनलायलाङो आइजोफोरनि गाननाय जोमनाय जेनेबा गामसा दख'ना बेफोरो मालाबा बायजोआव हाबफैयो दा बेखौ होबथानो थाखाय जोंनि समाजारि आइजोफोरा हारिया सांग्रां जानांगोन आरो स्पेसियेलि जोंनि मेडिया डिपार्टमेन्टआ बेवहाय सांग्रां जानांगोन दुखुनांथाव बाथ्रा जोंनियाव बेसेबांबा हाजार कोटि थाखानि बिगोमाफोर जोंनो बर'फोरनि गेजेराव दङ नाथाय रावबो मेडिया डिपार्टमेन्टखौ गुरुत्व होखारै लायाखै जोंनि सोमावसारनायफ्राव आबसुनि सोमावसारनायानो जा बा दुलारा जोंनि NDBनि सोमावसारनायानो जा BLTनि सोमावसारनायानो जायाथों मानो मेडियाया जुदि जोंखौ मोजां सापर्ट खालामनायब्ला बर'नि बिथाखौ दिनै गोजौसिन थाखोआव थांनो हागौमोन आं खावलायो मेडियाया बे बेलायावहाय स्ट्रं एक्सन लानांगोन आरो मेडियाया स्ट्रं थायोबासो जोंनि माहारिया बेखौ मोनदांनो हायो दानाय लुनायनि बेलायाव दासिमबो जोंनि बर' गामि दोरोङारि दानाय लुनाय जों दानायखौ जों नुनो मोनो सरकारनिफ्राय नोंथांनि सरकारनिफ्राय बेबायदि समाव माबाफोर ओरैनोथ' जोंनि सरकारा दासिम बोसोरब्रैल'सो सोलिगासिनो दङ जायनि जाहोनाव मिशन मदावहाय जों खामानि मावदों बे बोसोरब्रैयाव जोङो थोंजोङै रांखान्थि बिथिङाव हेफाजाब होनो हायाखैबाबो जोङो मानसिखौ मा होनो इनकारेज होनायावहाय खौसे खालामनायावहाय गोसो फुदुंनायाव जों मावफुंनो हादों आरो बे गोसो फुदुंनायावनो जुदि साफ्रोमबो मानसिया दुंलाङोब्ला जोंनि जा मिशन बे मिशना साक्सेसफुल जागोन आरो फाइनेन्सआ लासैनो फैबाय थागोन जोंनि सरकारा जेसेबां दिन थागोन एसेबां दिन जों मिशन मोनजों जोंनि हारिखौ जों बोखांगोन आरो बड'फानि जा सिमां गेरेमसा हारि दानाय बेखौ जों साक्सेसफुल खालामगोन खुलुमबाय बिराद मोजां मोनबाय আজিৰ দিনটো মোৰ কাৰণে বহুত মানে ভাল কাৰণ মই 1990 চনৰ পৰা মই হেণ্ডলুম ডিপাৰ্টমেণ্টৰ লগত জড়িত মানে কি মই এজ এ এণ্টাৰপ্ৰিনাৰ মোক মানে গুৱাহাটীত থকা দিনৰে পৰা অসম চৰকাৰে মোক প্ৰথম মানে মুগা আৰু এৰী পোহাৰ কাৰণে এৱাৰনেছ প্ৰগ্ৰাম আৰু মানে আমি কিয় মানে বস্ত্ৰ শিল্পৰ মানে আমি গুৰুত্ব দিব লাগে সেইটোৰ ওপৰত মই এটা প্ৰজেক্ট কৰিছিলোঁ আৰু তেতিয়া মই ইমান নাজানিছিলোঁ তথাপিও মানে কি তেতিয়াৰ পৰা মোৰ মনটো মানে একদম হেণ্ডলুমৰ প্ৰতি বহুত এটা দুৰ্বলতা আছিল আৰু তাৰপিছত মই যিমান দূৰ জানো মই জন্ম হোৱাৰ দিনৰে পৰা আমাৰ ঘৰত এৰী পুহিছিল প্ৰত্যেকে মানে এৰী কাপোৰ এতিয়াও আছে মোৰ মা দেউতাক সৰুতে ঢুকাইছে কিন্তু আমাৰ দাদা বৌ মানে বাজেহঁতে যিবিলাক এৰী পোহে সেইবিলাকৰ পৰা যে আমাৰ এটা ঘৰখনৰ মানে আৰ্নিং চ'ৰ্চ এটা আছিল বা গোটেই গাঁওখনে যেতিয়া এৰী পোহে তেতিয়া মানে দেখিছিলোঁ যে নহয় এইটো এটা উত্তম উপায় কিন্তু সময় সলনি হোৱাৰ লগে লগে মানে আজিকালি মানে ডিজিটেল যুগত বিভিন্ন ধৰণৰ চৰকাৰী সাহায্য পোৱা যায় সুবিধা পোৱা যায় গতিকে মই ভাবোঁ যে আমাৰ গোটেই সমগ্ৰ অসমতে আমাৰ এই হস্তশিল্পটোক যদি আমি জীয়াই ৰাখিব লাগে তেতিয়াহ'লে প্ৰত্যেকগৰাকী মহিলাই আমি কাম কৰিব লাগিব অন্ততঃ 2 ঘণ্টাৰ কাৰণে হ'লেও আমি নিজৰ শালখন ঘৰতে পাতি আমি নিজে 1 কেজি সূতা আনি আমি যদি 3খন কাপোৰ উলিয়াই দিব পাৰোঁ তাৰ কাৰণে আমি বহুত উপকৃত হওঁ লাভৱান হওঁ আৰু মই বিশেষভাৱে এটা চৰকাৰক আমাৰ বিটিআৰ চৰকাৰকে কওঁ যিহেতু মই বহুত ধৰণৰ জাগা মই ফুৰিছোঁ চাইনাৰ পৰা আৰম্ভ কৰি আপোনাৰ সাউথ আফ্ৰিকা ছিংগাপুৰ মালয়েছিয়া ভিয়েটনাম
তাৰপিছত অলপতে মই যোৱা ফেব্ৰুৱাৰী মাহত মই UK গৈ আহিছোঁ তাতো মই আৰানাই লৈ গৈছোঁ জেকেট লৈ গৈছোঁ এৰীৰ এনেকুৱা বিভিন্ন ধৰণৰ সামগ্ৰী তাৰপিছত গুৱাহাটীৰ যিখন দিল্লীত যিখন মানে প্ৰত্যেক বছৰে IITF ইণ্ডিয়া ইণ্টাৰনেশ্যনেল ট্ৰেড ফেয়াৰ বুলি এখন হয় 15 দিনীয়া এখন মেলা হয় প্ৰদৰ্শনী হয় তাত মানে মই BTRৰ পৰা ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা মই প্ৰতিনিধিত্ব কৰোঁ আৰু তাতেও মানে গোটেই দেশ বিদেশৰ পৰা মানুহ আহে তেওঁলোকে মানে মোৰ এৰী প্ৰডাক্টটো খুব পছন্দ কৰে আৰু তেওঁলোকক যদি মই কোনো ধৰণৰ বাৰ্গেনিং নকৰে তেওঁলোকে মানে এৰীটো হাতে কাটা বস্তুটো লৈ যায় আৰু যিটো সিল্কৰ দামটো যেতিয়া বেছি কয় তেওঁলোকে হয়তো বুজি পায় গতিকে তেওঁলোকে এৰী সিল্কটোৰ প্ৰতি ইমান মানে হেৰি নহয় গতিকে আমি এৰী যিটো আমি ঘৰত হাতে কাটা যিটো এৰী সূতা সেই সূতাটো যদি আমি ঘৰে ঘৰে ববলৈ আৰম্ভ কৰোঁ প্ৰত্যেকটো ঘৰে অৰ্থনৈতিকভাৱে স্বাৱলম্বী হ'ব আৰু আগবাঢ়ি যাব আৰু এটা কথা কওঁ মই যে মিজোৰামত গৈছিলোঁ মিজোৰামত যাওঁতে তেতিয়া তেওঁলোকৰ থলুৱা প্ৰডাক্টবিলাক তেওঁলোকে নিজৰ মাজতে কিনা বেচা কৰে গধূলি হোৱাৰ লগে লগে 4টা বজাৰ পৰা 7টা বজালৈকে তেওঁলোকৰ এখন মাৰ্কেট বহে গোটেই মহিলাবিলাকে নিজৰ যিবিলাক প্ৰডাক্ট বনোৱা ঘৰত বনোৱা শালত বোৱা তেওঁলোকে একদম হোম ফাৰ্নিচিঙৰ পৰা আৰম্ভ কৰি পিন্ধা কাপোৰৰ পৰা আৰম্ভ কৰি সববিলাক নিজৰ মিজোৰামৰ নিজৰ ষ্টেটৰ ভিতৰতে মানে কিনা বেচা কৰে আৰু সেই বস্তুটো যদি আমাৰ BTRত যদি কৰিবলৈ পাৰে তেতিয়াহ'লে আমাৰ যিবিলাক ৰিমোট এৰিয়া একদম ভিতৰৰ অঞ্চলৰ যিবিলাক আমাৰ এতিয়াও মানে অৰ্থনৈতিক হেৰি ঢুকি নোপোৱা মহিলাবিলাকে উন্নত মানদণ্ডৰ কাপোৰবিলাক বৈ মেলি আমাৰ বজাৰত বিক্ৰী কৰিব পাৰিব আৰু মোৰ বিশ্বাস যিহেতু আমাৰ ইমান BTRৰ যিটো আমাৰ দখনা কালাৰফুল আৰানাই কালাৰফুল ৰেড হয় ৰেডটো হৈছে পাৱাৰ য়েলোটো হৈছে লক্ষী আৰু গ্ৰীণটো হৈছে এভাৰগ্ৰীণ সদায় সজীৱ হৈ থকা গতিকে ইয়াৰ মিনিং আছে মই প্ৰথমতে বুজি পোৱা নাছিলোঁ কিন্তু যেতিয়া মই ডাৰবানত 87খন মহাদেশৰ লগত যেতিয়া মই একেখন প্লেটফৰ্মত যেতিয়া মই থিয় হৈছিলোঁ তেতিয়া মই সেই কালাৰৰ ৰঙৰ মানে মূল্যটো বুজি পাইছিলোঁ আৰু তেতিয়াৰ পৰা মই ভাবিছিলোঁ যে মই সমগ্ৰ গোটেই ভিতৰৰ অঞ্চলবিলাকত গৈ ৰাভা বড়ো মিচিং চবকে লৈ পেলাই মই কাম কৰি আগুৱাই যাম আৰু সেইকাৰণে সেই যুক্তিৰে মই প্ৰথমতে 2020 চনত যেতিয়া আমাৰ BTRখন আমাৰ সলনি হৈ UPPL চৰকাৰখন আহিল ইয়াৰ আগতেও মই যুদ্ধ কৰিছিলোঁ BPFৰ দিনত কিন্তু কোনো ধৰণৰ সঁহাৰি পোৱা নাছিলোঁ গতিকে মই UPPLৰ দিনত যিহেতু মই গোটেই BTR একদম শদিয়াৰ পৰা ধুবুৰী বুলি যিটো কয় মই এইটো কি গোসাইগাঁৱৰ পৰা মাজবাটলৈকে মই ঘূৰি প্ৰত্যেকটো মহিলাৰ লগত মই কথা পাতোঁ যেনেকৈ যি ধৰণে তেওঁলোকে বিচাৰে তেনেকৈ মই কাম কৰোঁ আৰু গোসাইগাঁৱৰ কচু গাঁও বুলি এখন ভিতৰত আমাৰ ৰায়মনৰ ওচৰতো এখন গাঁও আছে তাতে 2500 মহিলা আছে যিয়ে নেকি তেওঁলোকে এতিয়া মাছৰুমৰ খেতি কৰিছে দুই এটা কাপোৰ বৈ পেলাই তেওঁলোকে আগবাঢ়ি আহি আছে গতিকে মই ভাবোঁ আমাৰ মহিলাবিলাকে যদি এনেকুৱা ধৰণৰ এটা ৰিভলিউশ্যন গঢ়ি তোলে তেতিয়াহ'লে আমি এটা যেতিয়া সংগ্ৰাম গঢ়ি তুলিম আমাৰ নিজৰ প্ৰডাক্টবিলাক নিজৰ মাজতে বিক্ৰী কৰাৰ এটা আমি নিজৰ বজাৰখনক আমি মানে শক্তিশালী কৰি গঢ়ি তুলিবৰ কাৰণে হ'লে আমাৰ মহিলাবিলাক আগবাঢ়ি ওলাই আহিব লাগিব मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन